दै सानाव सिख्लाफोर नायनो होननाय जोंथ' सानाव नुवासै बेखायनो मेलाव हायबाय जों मेलाव सिख्लाफोर नायनो जों नायब्रबसै आरोना फाइनली गाइस हम लोग पहुंच गया है अभी मेला देख के जाओ अभी दै लोगोफोर लोगो मोनदों आरोना नै ब्र माबाफोर बुंनो दोङोबा बुंजागोन बाखिखिनि साबस्क्राइबखौ होथाय बेनि चेनेलखौ बिसिनिसो दाखालि हायनायमोन आं हायनायालाय खिन्थु एसेबां मोजां खिथिनाय जायाखैमोन आरोना दिनै नायजागोन नै लोगोफोर नै दिनै आं फुरा खिथिदों आरोना दाखालिथ' खिथिजोबनो मोनासै नै गेलेग्रा ओइ पार्टनार कास्टमार नाय निखि कास्टमार नाय sama kuma bra free te thui kam nai kela ini ka hoy partner tu thui oi sana ba khobor जाग्राफोर हारि फानदों आरोना इयाव फैसा गैयालै बेखायनो हाबा जों गथ'फोर गेलेग्रा नै Korea amak frit humabo na nu humabo ni dia frit kyo frite di bra frite humama mi ek bar man ha ek kumitir hoy niki deh ekonoi friau hab na gede friau subscribe atau rawo maza bogön थांनांसिगोन उपाया फ्रियाव सोआबाथ' हाब ओइ साले दे दे सगास उदालगुरियाव बिसानो आरोना मेलाया बारा गिदिरबो जाया ओरैनो फिसा आरोना मिडियाम ड्रेसफोर दोङो नै बाराबो गिदिर नङा नालाय फिसा आरोना बिसानो आं जेसेखिनि नुयो बेसांखिनि खिथिदों आरोना उदालगुरिनि मेलाया बिसिंना आरोना इसां मानसि जायालै बाङाय खम आरोना जोंनि उदालगुरिनिया ना मा बुङो लोगोफोर दा हांसै आरोना रुमाव हांफिनसै इसां मोजां नङालै फिसासो मा बुंनो थांफिनसै आरोना दायो